जाब्रितला बे प्राइमारि कमिटिनि आन्दाराव जा इउपिपिएलनि वार्कार जथेस्थ खममोन थांनाय बिसायख'थिफोर जों खम भट मोनदोंमोन बिपिएफआ बारा मोनदोंमोन बेयाव बेनिखायनो जों बे ओनसोलाव बोरैहाय जोंनि कर्मिखौ जोंनि सोद्रोमाफोरखौ बांहोनो हागोन नाजाबाय थानाय जादोंमोन बोसोरथाम नाजानायनि उनाव एबार जों साक्सेस जाबाय बेवहाय बे ओनसोलखौ नेतृत्व होनाय बिपिएफनि सिगांनि बिसिडिसिनि चेयारमेन राफाएल टुडु बिथांखौ जों थांनाय बोसोरनि नाजाथाबनानै एबार जोंनि आफादाव जोंनि पार्टियाव जुगदानखौ होनो हाबाय बिथांखौ जों थांनाय फेब्रुवारियावनो एसे नाजादोंमोन बे समाव जुगदान जाहांहां समावनो आरो बोरैबा जोंनि एक्जिस्टिं वार्कारफोरनि गेजेराव एसे बोरैबा दावराव दावसि जानायखाय दोनथ'नो गोनां जादों बेनिफ्राय थांनाय सेप्तेम्बरनि लास्ट पार्टियाव आरोबाव जों नाजाफिननाय बिथाङा खोथा होबाय जे एबार जुगदान खालामसिगोन आरो बे मथेनो बिथांखौ जों थांनाय अक्ट'बर मासनि 5 तारिखखालि नैबे अक्ट'बर मासनि 5 तारिखखालि फार्स्ट जइन जाहोबाय बिथाङा 12 जन सोद्रोमा लोगो लानानै जइन जाबाय पार्टियाव आरो बिथाङा बे समाव खोथा होदोंमोन जे जाब्रितला ओनसोलाव नेक्स्ट एसे हिउज नाम्बार गोबां नाम्बारनि जुगदान खालामहोगोन बे मथेनो बिथांमोना सावरायनानै दिनै दाखालि जि 12 जन जुगदान खालाम बिथांमोनखौ बाहायनानै बिथांमोननि गेजेरजोंनो दिनै 400निख्रुइ बांसिन बेयाव सान्थालफोर दं बेनिफ्राय बर'बो एसे दं गरखा सासे सानै दं बेनिफ्राय गार'फोर दं गासै ज' जाना 400निख्रुइ बांसिन सोद्रोमा दिनै इउपिपिएलआव जुगदान खालामबाय आरो बियो थारैनो जोंनि थाखाय जोबोद रंजाथाव बाथ्रा जे इउपिपिएलआ अन्तत नैबे बिसिडिसिआव जाब्रितला बिसिडिसिआव सिगांनि बायदि लोरबां नंलिया जों गोख्रों जानो हाबाय आरो बिथाङा आरो प्रग्राम लाबावनो नागिरदों खारन जाब्रितलायाव आरो सान्थाल गामि गोबां दं आरो बे फ्राय सान्थाल गामियावनो जोंनिख्रुइ इउपिपिएलनिख्रुइ बिपिएफनि सापर्टारा बारा दं बेनिखायनो बिथाङा बेखिनिखौ हाबनानै नेक्स्ट आरो बेनिख्रुइ बांसिन सोद्रोमा इउपिपिएलआव जुगदान खालामनायनि खोथा होदों जों आसा खालामदों बिथांखौ मोननायनि उनाव जोंहा गोख्रोंसिन जाबावबाय आरो फैगौ समाव बिथांनि नेतृत्वआवनो अन्तत जोंनि भैरबकुन्द समस्ति सिङाव थानाय जेसेबां सान्थाल मानसि दं बिथांमोनखौ इउपिपिएल लाबोनो हागोन